इलेक्शन मुदाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकार बीटीसीआव हाग्रा सम्पद सिलिंखार खालामग्रा आरो हाग्रानि मि जुनार बुथारग्लुंग्रा दुथांफोरनि सायाव एक्शन बीटीसीनि हाग्रा बिफान बीटीसीआव सोलिदों हाग्रा सम्पद सिलिंखार फारसेथिं सोलिदों हाग्रानि मि जुनार बुथारग्लुंनाय आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनार आरो दाउफोरखौ बुथारग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लादों बीटीसी सरकारा बीटीसीनि हाग्रा बिफाना दुथांफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागासिनो दं। बावैसो चिरांनि रुनिखाता हाग्रा दखरानि सिङाव सानैसो सुबुङा बेंगल फरेकान दाउ बुथारना जानाय समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो खायो सानै सुबुंखौ। जाथायजों खाजानाय सानै सुबुङा जादों सावन बसुमतारी आरो बिग्राय बसुमतारी। सानैखौबो हाग्रा बिफाना जोबथेसालियाव दैथायहरबाय। सानै कालप्रिटखौ जायनाखि इनभल्भ दं बिसोरखौ जोङो जेलाव दैथायहरनाय जाबाय आरो जोङो बेखौ नोजोर लाबाय थादों। हाग्रा बिफाननि सेबनायाव सोराङाव फैदों दि बेंगल फरेकान दाउखौ संनानै जाग्रा सानै सुबुङा गावसोर बुथाराखै, सोरबा सासेनिफ्राय बायनानै लाबोनाय जादोंमोन। नाथाय बे जाथायखौ लानानै सोंथि बेरखाङो, बेंगल फरेकान दाउ बुथारनायनि आन्दोआव सोरनि आखाइ दं? दाउ बुथारग्रा दुथांखौ हमनो संदानगासिनो दं हाग्रा बिफाना। बेंगल फरेकान दाउखौ माजों बुथारदों बेनि सायावबो नायबिजिरसंगासिनो दं हाग्रा बिफाना। मख'नो गोनांदि मैयानि सानावसो हाग्रानि मै होग्रा दुथांनि दोलोखौ हमनो हादों हाग्रा बिफाना। जे बोरला थिर जं लानानै मै होग्राफोरखौ हमदों चिरां जिल्ला हाग्रा बिफाना। साद' दुथांफोरखौ हमनानै सेबगासिनो दं हाग्रा बिफाना। बेजों लोगोसेनो रिसेन्टलि मैयानि गेजेरावनो माने जं जे बायदिसिना लानानै बोरला थिर लानानै मै होनो थांनाय माखासे सुबुंफोरखौ माने हमनो मोननाय जादों। दा बिसोरो 6 जन सुबुं दङ। दा बिसोरखौबो जोङो इन्टारोगेसन लानानै अफेन्स खालामनाय जासिगोन। बेराफारसेथिं सानैसोआ एयार गान लानानै हाग्रामानि मि जुनार गावथारनायनि सायावबो सरकारि गनायथि दंना गैया गोख्रोङै नायबिजिरसंनो बिथोन होनाय जादों हाग्रा बिफाना। गुबुन फारसेथिं हटेल धाबाफोराव इनायै हाग्रानि मि जुनारनि बेदर संना फानग्राफोरनि सायावबो गोख्रोङै सिग्रोमनो आरो सेबनो थाखाय बिथोन होनाय जाबाय होनना फोरमायदों चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि गाहाय बिबानगिरि कुन्जुन बसुमतारी बिथाङा। इन्टारोगेसनाव क्लियार जादों बियो गावसोर माने सिदायै गावसोर गावथाराखै बा बुथाराखै, सोरबा सासेनिफ्राय बायनानै लाबोदों होननानै बुंदों। दा बै फानग्रा सुबुंखौ जोङो नागिरगासिनो दं, संदानगासिनो दं। जाय गावग्रा बियो माजों गावदों बिनि इनभेस्टिगेसनाव खबर मोनदों नामा? बिनि इनपुटखौ क्लियार दाबो मोननाय जायाखै। जोङो दा माने खबर लागासिनो दं माजों गावनाय जायामोन, एयार गानजों गावदों ना बाथुलजों गावदों ना माजों हमदों ना ट्रेपिं खालामनानै हमनाय जादों, बेखौ जोङो संदानगासिनो दं। जों माब्लाबा नुनो मोनदों अपेननि माने एयार गान लानानै माखासे दाउफोरखौ गावलाबायनाय, बियो गभर्नमेन्ट पारमिटेड माने एयार गाननि लाइसेन्स लानानै गावनाय जायो ना जाया, बिनि सायाव माबायदि नोंथांमोना स्टाडि खालामनो एबा एक्सन लागोन? बियो माने एयार गान लानानै हाग्रायाव दाउ गावनायनि बिदि माबा गैया, पारमिसन गैया। जोंनाव मोनसे वाइल्ड लाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सेक्सन 11 मथे बबेबा जुनादा मानसिनि थाखाय माने माबा जाब्लासो खथिकारक जायोब्लासो, डेन्जारास जायोब्लासो मानसिनि थाखाय बेखौ माने
लास्ट मुहुर्तआव माने चिफ वाइल्ड लाइफ वार्डेननिफ्राय पारमिसन लानानै हान्टिं खालामनाय जायो लिगेलि। खिन्थु बेबादि सोरबा इयारगान लानानै सोरबा माबा लाइसेन्सनि सिलाय लानानै हाग्रायाव हाबनाय बा गावहैनाय बेबादि माने खुनु पारमिसन गैया। दा बेफोर गासिबो बेआइनि खामानि। बे इयारगान लानानै बे फेशनखौ माने मोनसे स्टाइलफोर बादि मोनसे ग्लेमारफोर बादि लानानै सोरबा जुदि देखायनो सानदोंब्ला बे माने जोंनि आयेननि मथे बियो बेआइनि जागोन आरो बेखौ जों लाय होनाय नङा। बिनिबो एभिडेन्सखौ जों कालेक्ट खालामगासिनो दं, डाटाखौ कालेक्ट खालामगासिनो दं। थाबैनो जोङो बिनि सायाव एक्सन लानाय जागोन। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।